Malia आंनि बिबोनां असे आंनि हाल मोनसे मा मा गोरलै गथ' बायदि मेथाइ फैसा गैया आलासि गथ'आ फाथे बिहारनिफ्राय लाबोदों बेखौ दाउ बेदर दाउ बेदर हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दायो आङो बेदर एवदों बेदर देखायखाबाय नोंसोरनोथ' बेदर एवनायखौ ओंखामबो ओंख्रिबो मादैया संखांबाय दायो आं बेदरल' एवदों आरोना संगासिनो दं नालाय थाबाय जाबाय ब्लगखौ जोबजासिम करियासो नै एवना लाबाय मोजां ओमफ्राय मस्ला हरसै बानलु देनायखौ दाउ लकेल स' लोगोफोर बेदरखौ आङो दै होबाय ओमफ्राय बेनिफ्राय नै फाथो मैगं आरोना फाथो भाजा एवनि भाजा जानि मानि आङो बेखौ मैया मामोन मैया टुइसडे मैया लाबोदोंमोन ना मैया नोंसोर नुखादोंमोन दां भिडिअआवहाय मैया लाबोनायमोन ओमफ्राय माने जानाय जायाखै आरोना मैया थारमाने आङो ब्लगखौ आरो बानायबावनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय मा जाना होखो होनब्ला खामानियाथ' नानिनि माबा बे नानिया चेनेला दाबो मोजाङै माबा जाजोबाखैना ओमफ्राय बेखौनो बानायबाय उनाव ब्लगखौनो बानायनो टाइमानो जायासै आरोना ओमफ्राय बावगारनानै थाबाय आङो आयौ आं मैया गैयाबाबो 12टा 1टा 1:30टासोआव उन्दुदों आं मैया मबाइल बानायनो ओमफ्राय होनब्लाबो हाजोबाखैमोन आरो फुङावहायसो नै बानायनानै जाबाय माने नानिना माबाया चेनेला मनिटाइज जायाखैमोन आरोना ओमफ्राय दाख्लैयो मानो होनब्ला बेना एसे जिमेलाहाय सोरखौबा बानायहोदोंमोन ना बेयो पासवार्डखौनो मोजाङै गाव लिरनानै दोननो रोङासै ओमफ्राय एसे प्रब्लेम जानानै दाख्लै बानायनानै होबोखादोंमोन आं नोंसोरनो देखायखादोंमोन ना ओमफ्राय जायाखै बियो बेखौ आरो गोदानै बानायफिननांदों ओमफ्राय दा इन प्रग्रेस जानानै दं आरोना ओमफ्राय दा बे कमप्लिट जाबासो माबा खालामनो हागोन बेनिखौ ओमफ्राय दायो माने कमप्लिट जाबासो गाव जिमेलावहाय मेल फैखायो जादोंना जायाखै बेखौहाय नायसै माला हाबफैयो ओमफ्राय बिसोर दायो दिनै थांफिनसिगोन आरो ओमफ्राय बिदि थाबाय थानो हायाना बिसोरबो खामानि दङ ओमफ्राय दाथ' आं होनदों आरो जिखुनु जा बेयावहाय कमप्लिट देखायबा आंनो खोन्थाहरबानो जाबाय होननानैहाय ओरैबायदि खर' गाज्रि जायो ओमफ्राय नानिना बेनार सेना जेबो लगायाखैमोन ना चेनेला ओमफ्राय बेखौबो लागायनानै होबाय आङो बेनारबो ओरैबायदि बेनार बानायनो होनबाथाय आंना खर'a गाज्रि जाजोबखायो आरोना ओरैबायदि खस्थ' मोनखायो आं बेनार बानायनायखौ आंनिखौ जखन फार्स्ट टाइम खेनसेल' माने बानायदोंमोन आङो जखन ओमफ्राय ओइदिनखालि माने आङो फुरा माने सानसे जेबो खामानि मावखायाखै आरोना सानसे बेनार बानायनायाव नांथाबनानै थादों आङो समाव एसे गोदानमोन नालाय गोबाव जाबाय आं बेनार लागायनाया ओमफ्राय आं खोनादों आरो माने चेनेलाव बेनार लागायबासो मनिटाइज जायो मिथिया जायो जिखुनु जा आं नुदोंमोन इउटुबावहाय ओमफ्राय दा गैयाबाबो जायो ना मायोथाय मिथिला आं हमनो हायासै आरोना आं इउटुबाव बिराद सार्च खालामदों खिन्थु मोनाखै आङो बेखौहाय आं सिगां मोनसे भिडिअ नुखांबायमोन आरोना बेबायदि होननाय ओमफ्राय दा आङो गोदान सार्च खालामफिननानै नायदोंमोन मोनाखै आरो एम्फौ जानाय दंहाय फाथोआ सानानै लागोसै र' बेदरा मोनखो ना माखो नायनि जासिगोन बेदराबो दैया राननो एसेल' नांसिगौमोन आरोना बेदराबो जासिगोनानो अलमस्ट रेडि बरिया टेस्टि दाउ लकेल आलु फिसा आरोना बारा फैसा गैया आलासिखौ बे फिसा दाउजोंनो बुजायनोसै आरो स' लोगोफोर दायो आङो मानि नों नङालै नङा आं नोंनिसिमल' गानबाय थायो स' दायो माने गावनि सेन्देलखौ मा होनोमोनलाय डिउटियाव थांबाथाय सोलायबोयो बे डिउटियाव थांबाथाय सोलायबोयो माने सेम नालाय सेन्देला
ओमफ्राय दायो आंना बेदराव मोनबाय आरोना र' दा लोगोफोर दसेनावहाय मानि स' लोगोफोर नैबे फिथाइया मा फिथाइ सोरबाफोर मिन्थियोबा कमेन्ट खालामलायनो बिहारनिफ्राय लाबोदों बेखौहाय मिन्थिया मा फिथाइथाय माबा दालिफोरजों जाजायोनो भाजा एवना जाजायोनो बिफां जायो खोमा मानोथो बिफां जाया जानो बे बेगरसोब्रानो बेखौ लादु लादु खालामनानै फोराननायसो खोमानो बै रोखोम जोङो खुमब्रा बेगरफोरखौ ओरै सिथुमनानै दोना होमबा जोलैनो इन्जुराव देरलानानै ओमफ्राय बिनि बिफाङा माबायदि जानो मिन्थिया बे माथो मिन्थिनो बोरायसो हरदोंबा बेखौ बिहारनिफ्राय लाबोनो बेखौ नोंनो सोरहाबरा बेखौ नानासो हरदों दा हाय बे बोले बोरायसो हरदों हाबा थांसै थांसै लोगोफोर मा फिथाइ बेखौ खोन्थाहरबानो जाबाय दे आंथ' मिन्थिया जिखुनु नानाजो हरदों आरोना मन्दिरनि बियो भाजाबो जाजायोनो ओमफ्राय ओंख्रियावबो होजायोनो बेबा माबायदि मिन्थिया बिहारनिफ्राय लाबोदोंमोन बोराया ओमफ्राय हरदों आरोना जानायथो होननानै ओमफ्राय थिग गैया आं जागोन जाया जालाबायनानै थैलाबायबाना मोननो थाङि जिउफोरखौ जाजानाय नङा र' नायगोन ट्राइ खालामबा जुदि खोन्थागोन आरोना नोंसोरनो स' लोगोफोर दायो दुगैखांनानै देलायखांबाय बिनिफ्राय मादैमोनाबो थांनो रेडि जाबाय ओमफ्राय थांसिगोन आरोना मादैमोना ओमफ्राय बास स्टेन्डसिम दोननानै फैनोसै ससे ओमफ्राय सनालि थाख्ला बुरियाबो रेडि दुगैखांनानै खर' लोबदों थाख्ला बुरिया सनालि हागुरि ना हागुरि आइ थै गथ'आ जि गोजा बावले हायद्र' दा र' स' लोगोफोर मादैमोना थांफिनसिगोन आरोना ओमफ्राय गथ'आ थांफिनसै खामानि दं आरोना बयहाबो खामानि थायोना न'फ्राव बास स्टेन्डआव फैफिनबाय जोङो बास स्टेन्डनिफ्राय बास गाखोनानै थांसिगोन नोंनि दादाथिखौ गासिफ्रा जि बिदागुरि सिएसपि गोदान खुलियोरानो जोंनि बेयावहाय आयौ सान्दुङा ओरैबायदि गोसाना बुंनांला लाजिना लाजिया हो लाजिना लाजिया बिसुखुनजोना मा मा गोरलै गथ' बायदि मेथाइ बिलाबायनानै जालाबायनो रोङो बिदियाव बायदिसिना थायोनो माथो औ बिदियाव एम्फौ मोनदों नै एम्फौ निसाव नुवाखै निसाव थांदोलाय नोंसोर होमबा स' लोगोफोर दहायो माने मा जादों मिन्थिबायना मादैमोनखौ दोनलांनानै फैबाय फैनानै ओमफ्राय नानजों आंजों माने आङो जा उन्दुनो ओंखारबाय मैया मोनायावबो लेट उन्दुनाय जादोंना मबाइल बानायनो ओमफ्राय आरो भिडिअखौबो आं मोनायावनो इडिट खालामदों माबे फरायदो ओमफ्राय ओरैबायदि उन्दुनो ओंखारफैबायना आङो थेन्थ'लायनायनो स' दसे उन्दुनानै लाबाय नानजों आंजों ओमफ्राय दाना आं जे नोंसोरनो दाख्लै देखायदोंमोन जे आं आसान न'आव थांदोंमोन मामानि आयुष्मान कार्ड सोंहैनो होननानैहाय ओमफ्राय थारमाने मैया बिसिनावहाय फनबो फैबाय आरोना आयुष्मान कार्डनि ओमफ्राय दिनै दा माने थांनांगौ आङो होनबाय 4टा साराय 4टासोआव थांगोन सिखांनो रोङासै रा आङो उन्दुनानै एलार्म होलायलायनानै दोनदोंमोन आं ओमफ्राय बाट होनबाबो ओरैबायदि उन्दुदों सिखांनो रोङाखै आरोना ओमफ्राय आरो आं फुङावबो माबायावनो 5:17फोरावनो सिखांदों आरोना माने आंहा फुङाव सिखांबाय थासैना दाना स्कुलाव थांनो ओमफ्राय दिनैथ' स्कुल गैयामोन बन्द' ओमफ्राय माने सानफ्रामबो बे एक्जेक्ट टाइमावनो सिरि मोनग्रा जाबाय आरोना आङो एलार्म होबाबो होआबो बिदि जाग्रा जाबाय दाना ओमफ्राय बबेबा समाव गोबावजों सिरिबो मोना ओमफ्राय दिनै माने थाब सिरि मोन्दों आरोना आङो ओमफ्राय आरो आलासिबो दङना ओमफ्राय गोसोआ खेंखुद मोनबाय थाबाय ओमफ्राय थाब सिखांनाय जादों आरोना ओमफ्राय ओरैबायदि उन्दुनानै लाबाय ओमफ्राय जों आसानाव थांबाय दायो थांखांबाय ओमफ्राय फाइनालि दिनै आयुष्मान कार्डखौ मोनबोबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं सानबाय थादोंमोन कि हासबेन्डनिखौबो बानायदों होननानै बाट हासबेन्डनि बानायाखैनो आरोना आं गोसोआव गैलामोन दे गोबाव जाबायबोना बानायनाया ओमफ्राय दायो माने गोदान फैगोनाव जोंहा सानैजों बानायसै आरोना आंनि मानि ओमफ्राय बिबोनां हौवानि बेनिल' बानायदों नालाय बिसोर सानैनिल' ओमफ्राय बेखौनो सानबाय थादों आरोना आङो हासबेन्डनिखौबो बानायदों होननानै ओमफ्राय बानायाखै आरोना आंनि आइडिया बे समाव मिथिया मा जायामोनथाय मानो बानायनाय जायाखैमोन ओमफ्राय आंनियाथ' आंनि बानायनाय जाखायाखैमोन मानो होनब्ला आंना रेशन कार्डआव नाम गाबखाखैमोन ओमफ्राय नै गोबावानो जाबाय मास मोनथामसो जाबाय खोमा आरोना आङो रेशन कार्डआव नाम गाबखानाया स' ओमफ्राय दायो आंनाबो बानायजासिगोन आरोना ओमफ्राय रेशन कार्डआव नाम गाबखाबा बानायजाया नालाय बे आयुष्मान कार्डआ बिनि थाखायनो ओमफ्रायो मादैमोनखौबो आङो फनबो हरनो रोङासै जेबो हरनो रोङासै होननानै थानानै आरोना
ओमफ्राय नै दहायसो जोङो थांनाय समाव फन खालामबाय आरोना ओमफ्राय आङो भिडिअ जेबो खालामासै मानो होनबा मुब्रुं मुसुं सिखांनानै नायबा टाइमा 5टा बारबाय मालानो ओमफ्राय हाखु दाखु थांबाय आरोना जों नानै थांनानै ओमफ्राय बानायनानै लानानै फैबाय जोङो ओमफ्राय माने डाइरेक्ट एक्टिभ खालामना हरखायो आरो बिसोर मबाइल नाम्बार OTP हाबो बेजों एक्टिभ लिंक खालामनानै हरखायो आरोना ओमफ्राय माने एक्टिभ खालामाबा जेबो खामानि होआ होननानै बुंदों आरोना एक्टिभ खालामबासो माने खामानियाव सोलियो आरोना बे जिनिसा स' लोगोफोर दिनैनि ब्लगा बिदिनो थांलायबाय ओरै ससेनो स' बेनोसैमोन ओमफ्राय स' लोगोफोर बयबो सोंहरो आरोना सनालिया सोर मा जायो नोंनि होननानैहाय स' आं नोंसोरनो मेसेजाव खोन्थाबाय थाखायो सनालिया आंनि बिबोनां असे आंनि हासबेन्डनि बिनानाव ओमफ्य माने बयबो सोंहरो ना बे मोनसे कुइसनखौनो बयबो सोंहरो आरोना ओमफ्राय सोर बियो सोर होननानै बिमा दंना गैया मानो नोंसोर दोनलाङो होननानैहाय सासे मानसियाबो कमेन्ट हरदों आरोना ओमफ्राय जोंहाथ' जिखुनु न'आव थाया आङो नोंसोरनो खोन्थाबाय थाखायो जोंना बायहेरायावसो थायो ओमफ्राय स' माने आंनो दोनलाङो आरोना बर्थमान दा रावबो गैया ओमफ्य हासबेन्डआबो बबेबा समाव सोलाबा आरो जेनेबा हौवा मानसि ना बबेबा समाव बायोबो आरो मा ना बेनि थाखायनो आं थाङो ओमफ्राय खेबसेनो आं खरसाबो खालामनानै लाना फैखायो खेबसेनो दोनलाङो ओमफ्राय खेबसेनो लानानै फैयो आरोना माने बयबो बे मोनसे कुइसनखौनो बिराद कुइसन फैदों आरोना सनालिनि बारै सनालिया सोर नोंनि मा जायो ओमफ्राय जेनेबा नोंनि असे बिबोनां नामा ओमफ्राय जेनेबा बांसिनानो मिथिया नालाय ओमफ्राय जेनेबा बांसिनानो जेनेबा सानफ्रामबो आंथ' डेलि ब्लग होयो ओमफ्राय सानफ्रामबो नुयो नालाय नानिखौ ओमफ्राय स' सोरबाथ' जेनेबा गोदानबो जानो हानाय ना बिसोरथ' मिन्थिया नालाय बेखायनो सोंहरबाय थायो आरोना आंनाव बहुदथा कमेन्ट फैयो आरोना सनालिनि बारै सनालिया सोर मा जायो होननानैहाय बहुदजन मानसियानो सोङो आरोना दङ ओमफ्राय दायो बेनो आंनि बिबोनां सनालिया आंनि बिबोनां असे आंनि हासबेन्डनि बिनानाव असे माने सबसे दुइसिन आरोना बेनो ओमफ्राय गदायखांजोबनाय स' ओमफ्राय आंहा बिबोनांबो दङ बिबोनां हौवाबो बाट बे न'आव थाया आरोना बेजों ओमफ्राय माजोंहाय बायहेरायाव थायो स' आङो खोन्थागोन र' थाबैनो आङो भिडिअ लाबोगोन आंनि बिखुनजोआ अबेहाय थायो मा मावो ओमफ्राय आंनि हासबेन्डआ मा मावो बयबो सोङो आरोना मिथिनो लुगैयो ओमफ्राय सोरबा आंखौबो सोंहरदों नों बेसेबां फरायनाय ओमफ्राय अबेनि होननानैबो सोङो आरोना सोरबा ओमफ्राय बांसिनानो मिथिखागोन जायफोर आंनि भिडिअ नायो आङो बहानि ओमफ्राय आं बहा हाबा जादों मिथिखागोन आरोना ओमफ्राय स' आं बेसेबां फरायनाय बेखौ आं दासिमबो मेनसन खालामाखै स' खोन्थागोन आङो लासैनो खोन्थालांगोन माने टाइम फैग्रोथों आरोना ओमफ्राय हरखाबै खोन्थानो स' लासैनो खोन्थालांगोन मिथिलांगोन नेनानै थाबानो जाबाय गाज्रि दामोन जायफोरनो आं कमेन्ट रिप्लाय हरनो हायाखै स' ओमफ्राय माने बबेबा समाव ओरैबायदि जायो आरोना ओमफ्राय माने आङोथ' दा हाबा जाबायबो ना ओमफ्राय जेनेबा संसार जानाय मानसि ना ओमफ्राय सानसे खामानिबो थायो ओंखाम ओंख्रि संनाय बा बबेबा समाव आलदा खामानिबो थायो आरोना ओमफ्राय माने टाइमा थोस्लाबा आरोना आरो आङो सानसे ब्लगबो बानायो सफानो ओमफ्राय बबेबा समावथ' माने डाइरेक्ट बानायनाय जायो ओमफ्राय बबेबा समाव सफा बानायनाय जायो आरोना जेनेबा खामानिजों खोथा आरो बबेबा समाव फ्रिबो थायो आङो ओमफ्राय बबेबा समाव आरो नै जेथियानिफ्राय आङो माने सिक्किमाव थांनानै फैदों ओमफ्राय जोंनि आइया बिदि प्रब्लेम जादों बेनिफ्राय आङो रेस्टआनो गैया आरोना ओमफ्राय बिनि थाखायनो होमबाबो रिप्लाय हरो आङो जखननो टाइम मोनो अखननो आङो माने आइटि स्टुडिअखौ खुलिनानै रिप्लाय हरो आरोना आङो मेसेजफोरखौहाय ओमफ्राय माने आङो बबेबा समाव बावोबो दे ओमफ्राय माने सानसे भिडिअ ब्लग बानायसै आङो ओमफ्राय आरो मोनायावहाय आङो ओंखाम ओंख्रि जाखांबाथाय ओमफ्राय इडिट बानायो आरोना आङो ओमफ्राय बिसिनायाव आङो उन्दुनानै इडिट बानायनो हाया मानोना आं बिराद उन्दुनो ओंखारो आरोना मानोना सानावबो उन्दुनाय जायाना बबेबा समाव जेनेबा बबेबा समाव उन्दुयो आङो सानफ्रामबो बिदि उन्दुनाय जायाना ओमफ्राय मेङो सानफा माने खामानि मावनानै ओमफ्राय माने बिसिनायाव डाइरेक्ट मबाइल नायबाथाय थांखायो आरोना आं बानायनो हाखाया इडिट आं माने बिदि बाहेरायाव जिरायनानैसो टेबोलाव जिरायनानैसो आं इडिटखौ बानायखायो आरोना ओमफ्राय बानायखांबाथाय मेङोबो ना लै र' थांदो ना बेखौलाय मानोथो खोन्थानांगौ ओमफ्राय माने टाइमफ्रा माने मिलायलायलाना आङो इडिट बानायखांबाथाय ओमफ्राय उन्दुनो ओंखारनोसै उन्दुनाय जानोसै ओमफ्राय बेयावनो आं सोरनिखौबा माने रिप्लाय हरथ'नो हाया आरोना ओमफ्राय एखमबा माने दिनैनि कमेन्टखौ आं गाबोनसो बिदि रिप्लाय हरलायलायो आरोना माने आरो बबेबा समाव आङो बावनानैबो थायो दे ओमफ्राय आंना हासबेन्डआसो आंखौ गोसोखांहोबाय थायो ना कमेन्टफोरखौ रिप्लाय हरला नोङो होननानैहाय बेसो खोन्थानानै होयो आरोना बेसोर आंखौहाय ओमफ्राय माने बेहाबो डिउटि दङ ना ओमफ्राय सोलाबा
आरोथ' हौवा मानसिना अबाव थाङो अबाव मायो आरो ओरैनोबाथ' थाङानो आरोना हासबेन्डआ न'आवनो थायो अबावबाफोर बेरायनोबो लुगैयो हौवा मानसिफोरना ओमफ्राय आंना गारामाया बोरैबा जादों दे मानो होनब्ला दासान्दि गरम ना बिरादनो ओमफ्राय आं फ्रिजनि दै लोंनाय जागासिनो दङ दासान्दि माने जोंहा फ्रिजखौनो एनि टाइम चालु खालामगासिनो दङ आं मैगंबो दोनफैनाय जादों आरो नै बायदिसिनाबो दोननाय जायोना ओंख्रिफोरखौबो आङो दा गोलोम बोथोर ना बायहेरायाव दोनजाला आरोना ओमफ्राय एसे गगा मोनहां जागासिनो दं बारा लोंजानाय नंला दै गुसुआबो ओमफ्राय फ्रिज दं होननानै लोंसोजायाना नङा होनब्ला स' लोगोफोर ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै ओमफ्राय मादैमोनहाबो दिनै थांबाय आंनो देखायखादोंमोन दहाय ससे ब्लग ओमफ्राय बिसोरो सहैबाय थ' खबर लाबाय आङो मानो होनब्ला बिदि मानसि फैनानै थांबा जुदि खबर लायाबा बोरैबा मोनोना बेनि थाखायनो आरोना स' दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनफिनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार